Hello guys, welcome back to my channel बिबिसिका official. लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाबाय शुटिं मोनसेबाव आरोना, माने आदा जिउसानि ओइहाय दङ लकेल दादा, लकेल दादा। पार्ट वान एगारखांबाय, पार्ट टुआव आंनि आरोना। स' आदा नाय, बेनो आदा जिउसा, इनि चेनेलाव एगारगोन आरो मा चेनेल, जेएस फेशनाव। औ, दा शुटिं जागोन आरोना। स' लोगोफोर, नायलांबाय था। नै इसोरो, ओमफ्राय नै आदाया जों गामिनि लोगो मोनदों, जों गामिनि दा जागोन आरोना। ओमफ्राय नै आदामोन, इसोर दं, इसोर गासिबो नै, ओमफ्राय आब'। नै आदा रानिया पाउडार लागासिनो दङ। जागथाराखै, गोलोमनानै बारा जादोंना बुस्थुआ। दाखु जागोन होननानै एसेबां पाउडार लायो। बे गोलोमनायखौ खारनांगोन ना। फाख्राख्रा बोरैबा सिन्दुरल' रैलाबाय थानांगौ। माहाय हरबोदो गोदोनायाव फुनसां। आयु, जाबिलायखाबाय आरो जा गुफुर नुनो लुगैदों आरो न'। गुफुरजों खोथा गैयालै, गोलोमदैखौसो खारनो नागिरदों। गुफुराथ' मानसिया गुफुरखाना, मानो गुफुर नांबावगौ? ओइ गोलोमदैखौ एसे। नै बिथिं फारि फारि लारि लारि थिया थिया गसंगासिनो दं। सासेया 50,000 फैसा लाना दं नै। गोदो हरावबो। फैसा मोननानै मोनना। गाइस, नै दाखुफोरा गसंगासिनो दङ। नै केमेरामेना। ओइ लोगोफोर, नाय मादों फैनो। दाखुआ नै इयो मा दाखु लाम्बु। लकेल दादाब्रा। ए, नङा, नोंखौसो होनदों, मा नाम होनदों? लाम्बु सार। लाम्बु सार। दे। जा आरे नै जागायहांबाय, नै शुटिं बुगोनदां आरो इसोरखौ। लावथि लाखाबाय मुसारा। लाम्बु सारा नै लावथि लाखाबाय नै। गोजौ लालायनाङा। जा बानायखादों। ए गसंना सेंग्रा मानसि, ओइ गसंना। नै रागा जाखा, आयु बिदि सिगांदो। बेयावनो आलाय नों बाब दे। आयु। नोंसिनि बुद्धि गैया। बिदि गाखोयोथ' गोनहाय, आं जासिला। नै बान्दर बायदि जा गाखोगाबाय दाखु सासेया। स्लिप बायना बैयो संख्रुगोना। गानगोन नामा? जांग्लाब गोलैबाय थागैलालै आदा। गोग्लैनांगौबाथाय नोंनि रिक्सलै। जाबाय। आदाया थिखोनो हाथार माथो। उफाय गैया, रेजें रेजेंथारलै जोंना माबा बडिगार्डफ्रानो। आयु, नै बान्दर बायदि गाखोना थाबाय सासे दाखुआ। दे दे, नोंनिफ्राय खोनागोन आं दे। सानैया नै उन्दुगासिनो दङ, उन्दुनानै बारिसो। माबा बिरफुंदोंमोन नालाय। जाबाय दै माबायदि आरो सासे दङ नै गाखोनायानो उंख्लायाखै। दाखु सासेया लाम्बु सार, सानैया उन्दुना दं। आंखौ सुट लानाय समाव, आंनि रल समाव रावबो मबाइल हमग्रा गैथ'वामोन आरोना, ओमफ्राय बेखायनो पुरा लानो हायासै, बे ससेखौल' लानो हाबाय। लोगोफोर, जा मेंबाय आरोना, दासो सुट लानानै जिरायबाय। नै आब'आ, आब'बो दंफायो, ओमफ्राय नै बिथिं गसं गसं दोङो बिसोरो। बाखिखिनिया दाखु पार्ट लानाय गोजा आरोना, बिसोरो नुखादोना दहाय देखायखादोंमोन। देनजार देनजारखा दाखुफ्रा। जा मेंबाय, नै जिरायना दं। बेलाय उनथिं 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 गोजौसिन जादों। आदा लाम्बुर मोनदां इन नामा? लाम्बुर मालाय रानिबावसो नामाबो जा मोजांखा मालाय रानि। गेजेरनिखौ जा देनजार नुखादों। गाइस, नै फट'शुट लादो। नै आइथिं आदा केमेरामेना बिथिं, ओमफ्राय नैबे साबाया बे दा शुट खालामनायनि आरोना, शुटिंनि गोजा इसोर दाखु पार्ट लानाय आरोना। स' बेनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम ना मा होनो। Take care, bye bye.